Hello everyone, good evening and welcome back to my channel. Logoफोर दायो क'क्राझाराव दं आं ओमफ्राय बासुगाव थांनो नागिरदों ओमफ्राय ओरै क'क्राझारजों हाबनानै दुर्गा फुजा जानायखौहाय लोगो मोनोब्ला आंथ' मोजाङै शेयार खालामगोन स' नायबाय थाबानो जाबाय। आयौ ओंखारबाय जों बासुगाव थांगोन। ट्रेनजों थांला, ट्रेना थांगौ जोबोद बिजि ट्रेनाबो ओमफ्राय जोङो दा बासजों थांनो नागिरदों। सान्दुं मोदान माला खारगोनथाय गारिथ' मोनबाय। बाव मोनसे जादों स्टेशननि अपोजिटआवहाय। बाव मोनसे जाबावदों। बे थट' फैनानै जादों दा। लाखिया नै गेलेगासिनो। लाखि नाय नाय बाव नाय ङा होनदो ओइ दो जाबावो बियो जा दे उतान या हाहा जेजे 구지야 제제 제제 구자등 치 락시라서 스카드네 타타 바이바이 호가 당당하세 값은 슬레베 네 바이바이 근데 뭐 보이는데 바이바이 마 가다 야 타타 마마 당신아